हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअआव बरायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा दिनै आंनि गोदान भिडिअखौ नायलांदों। नोंथांमोनहा नैबे बुस्थुखौ सिनायगोन ना सिनाया? नोंथांमोनहा बे बुस्थुखौ सिनायाबा आं खोन्थानोसै। बे जाबाय मुगा एम्फौ होनो बेखौ मुगा एम्फौ बियो नायनो एसे गिथावथाव नुथारो। खोमोनबो दंस्रोलायबावो एसे जेंगावगावनो बोरैबा गिथावथाव नुथारो नायनो। बे जाहैबाय मोननानै थोबनानै खाबाय आरो दा खानानै ओमफ्राय बेखौ जमा खालामनानै फानहरनोसै आरो दा बेखौ जानो थाखाय रेडि खालामगासिनो दं। हासिगासिनो दं फंबाया। बेखौ जागोन जोङो एवनानै एकदम न'नि एम्फौ बायदि बै इन्दि बिफांनि एम्फौ बायदिखा जाजायो। बरियानो गोथावथार जानोबो बिराद मोदोम दं आरो बेखौ एवनानै जागोन जोङो दा रेडि खालामगासिनो नै खुगासिनो दङ। दा बिगुमाया सानगासिनो दं नै साननानै दोनहैयो जमानो। सिगाङाव खाखांनायखौबो सानबाय आरो गाबोन खाबावनांगौ दंनो। दा सानगासिनो दङ बिगुमाया बेसेबां ओंखारो नायनोसै साननायखौ। जोंनाबो जानांगौ खायद'आ एसे मेरला जाहांबायानोसै नै जिरगासिनो दं आरो जिरबावगोनसै एसे बुरजा जानांगौ। गोबावथारसैमोन मोनजायैया 1 बोसोरसो जाबायमोन। जाबावनोसै दिनै एसे मोजांनो। दा बेखौ खाखांनानै दोनबाय आरो जमा खालामगासिनो दङ। माखासे मोनबावनांगौ दंबावो आरोबाव गोथाङैनो दङ माखासे मोनायाव हमो मोनगासिनो दङ दासान्दि। थ' लोगोफोर बरिया साइज नुखाबाय नै एवथमनानै बस'बाय दा बस'गासिनो दङ। बस'खांनोसैयानो बेखौ थाव होनानै मोजां फ्राय खालामनोसै ओमफ्राय बरिया जानोसै। आरो बरिया मोदोमखा जा गोथाव जाखागोन जानो थाखाय बरिया हिटखा जानो बिराद मोदोम बिराद गोथाव जायो। दाउदै बायदि मोनजालायनो नागिरलै। थ' लोगोफोर दा रेडि जाबाय नै जानांसिगौल' रानगासिनो दं नै जोंना आसोला मालिकआ जानोसै बरियानो। बरिया साइज नुखाबाय गोथाव जाथावथावनो बरिया जानोसैलै सयथिबो हिटखा जानो थाखाय। नोंथांमोनहाबो मालाबा अबेबा मोनबाय बायोबा जानाय नायल' बिराद बरिया जानो थाखाय सुपार हिटलै जानो गोथावल' मोनखायो आंलाय। जाबाय नै गोथावथार जानो। दै खाग्लाबो लोंबावदोंसो दै गुफुरा फिल्टार दै। जौआ गोसाब्रा बुरजा लोंनाया एसे लाखिलाय लादो आरो दंबावोसो हनै मादुरा आं नोंसिनि मोनबासो मोजां मोनो आङो बिदि सानावनिखौ खावसे लाखो गोथावथार जानो। गोथावखा एम्फौ लाथाया गोथाव जाखायो। सोलायलांबायलै मोजांखौ लानो रोङासै नोंसोरो माखौ जायगाखौ मोजां माने बेयावबो साया जागोनब्रा ओरै थांबा साया जागोन। नोगोद मोनगोन दायोबो दिनैनि बायदिनो थांगोन दां बैयाव जमासो खिगारजोब्बाय माथो। सुरामाखियासो हमफैखाबाय गिदिर गिदिरखा नै बरियानो नाया बेखौ दाख्लै नायै थांदों फैखादोंमोन आङो हमफैबाय आं होनदों जानाय लोगो लोगो दाख्लै आं हमनायाव थांखालि नेनायसो थांदां हा दसेबावबानो हमबाय दसेबावबानो हमबाय आन्दार मिन्दार जाबासो ओंखारो दा हास्लाबनो हास्लाबो जा मोदोम दंखायो दाउदै बायदिखा दाउदैयानो खाब्रा बे माबाया no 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 no
no no no no